हेलौ लोगोफोर बानाय भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि नुदों बे जोंहानि माइ गोजा आरोना गाइस बे नुनायखिनिया माने बे माइखौबो आं गायनो मोनदों फार्स्ट माने बै गायजेननायनिफ्रायनो माने आं गायनो मोनदों आरो गाइस नै बिथिं हाग्रा जादों बिराद माइफोराव नै सिं सिं नायबाथ' गाइस दे होमबा लास्ट जोबनाय आंखौ खेबसे नायना लादो गाइस नै गाइस माबायदि नुखोथाय एकदम अबस्था गैथारलालै नै बेनोमोन गाइस ओइ नै ओइ बे जोबथारनिफ्राय आरोना गाइस माने जोंनिया गायनाया नै गायै गायै आरो बैथिंबो दंबावोसो नै गाइस बैथिं माइब्रा एकदम उफाय गैया गायना जानांगौ जायो दे होमबा भिडिअ एसेनोसै गाइस नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन गाइस